उजिराबो फन हरनो होनदोंमोन हराखिसै नामाथाय। मानो फन हरनांगौ बेहालाय? अमायानो माबा जाना दंनो। सोरना? बिसिना फैगोन ना मागोन गोदानो ना मानो लेंहरदोंमोन। मन्दि official good evening brother, प्लीज कमेंट कीजिए, कमेंट कमेंट कमेंट। हेलो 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 दोस्त लोग, प्लीज कमेंट कीजिए, कमेंट कमेंट। सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा तो मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए। मोहन जी राय हेलो बोला है, प्लीज कमेंट कीजिए, कमेंट कमेंट कमेंट। जो जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए। हेलो हेलो दोस्त लोग। मोहनजीत ड्राइवर, where are you from? I am Assam. I am from Assam, village Saizandri, city Gopur. हेलो हेलो हेलो, प्लीज कमेंट कीजिए। हेलो दोस्त लोग। मोहन राज ने बोला, आर यू मैरिड? यस आई एम मैरिड। प्लीज कमेंट कीजिए, कमेंट। जो जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए। हेलो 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 माय सिस्टर, दोस्त लोग। जो जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए, सपोर्ट। महान मोहम्मद रिप, हाउ मेनी चिल्ड्रन डू यू हैव? हाउ मेनी children do you have? Yes. Pongbeli Gupurtar. Punglina Gupurtar. Hello darling, मा खालामदोंहाय? ओरैसै दङहाय जिरायनानै बिहोनाया आंनि। हेलो दोस्त लोग, प्लीज कमेंट कीजिए। दे सोर सोर दङ कमेन्ट खालामदो लोगोफोर। मानसि लानानै होथ'नो हाया नामा? जाजागोन ना जाजाया नै? जोंहा जोमाव अफिसियेल ब्र सौफैनो हादों। रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय ब्रनिसिम। हि गुड इभिनिं, आं दिनैसो सौग्राव फैफ्लांदों नोंनाव। थालिर ओरैसै आदा जोमावा जोंना ब्रआ देन्जारलै बियो। फाइलिं गुफुरथार, नेट गैया नामा? हाय डार्लिं, मा गल गल औलै नेटानो गैया, नांनोनो नागिरखाया।
जोंना जोमावब्र'आ बुंदों फाइलें गुवार माथो नोंबो ओरैसै आदा जोमावा देनजारलै जोंना जोमाव अफिसियेला लाइक दान 1 थेंक इउ लाइक होनायनि थाखाय फाइलें गुफुरथार सिरिथा जोमाव आदा ओरैसै सिरि थानो थिनबावोसो होनबा जारलासो जागोनलै जोंना आदा जोमाव मा बुंखो रावबो लाइक होआखै आंसो होबाय थारला थालिर ओरैसै बेबायदिसो होनबा आदा जोमाव मा बुंबावखो राव खोन्थानो नामा आदा जोमाव मा बुंबावो मा गुफुर दोनदों ब्लु दाउ खिथु जानायसो जाबाय ब्लु नांगौ होनबा नोंसोरनो फाइलें गुफुरथारा मा बुंगो हामाहाय आदा सना जोमाव दार्लिं ओरैसै दार्लिं होनबा आदा जोमाव मा बुंखो फाइलिना गुफुर दानो सिरिथा ओरैसै सना दारलिं ओरैसै थांजोबथारबाय नामा कमेन्ट खालामदो दे खाथि खाथि पिकनिक जानाय आदा जोमाव मा बुंखो फाइलिना गुवार नों गला र' आंजों दामजासिगोनसो नों ओरैसै सना ओरैसै मालायफोरा सना सनि होनगुलायथारो माथो जोंहा जोमावब्र'आ मा बुंखो हायाबा गगोन गाबबाबो गवा नों ओरैसै मा दाय मावनानै लाखो गलायलायो फालिना मा दाय मावनानै लाखो आदा जोमावजों हा खाथि खाथि पिकनिक जानाय जोंहा फाग्लिना गुफुरथारा बुंखो हानाय नङाहाय आं सासो गारगोनसोहाय बे आदा जोमाव दार्लिं ओरैसै फाग्लाथारलै माथो जोंहा क्लास जागासिनो गुवार ओरैसै फाग्लाथारलै दे कमेन्ट गावसिला हरजोबदोलाय थांजोबबायसो नामा सुलाबायनानै हरदो दे एसे
जोंहा जोमाव ब्र'आ मा बुंखो फै गुफुर खाथियाव दासोनो फै ओरैसै खाथियाव फाला फाला बेबायदिजों जायो नामा नै माबा लावला जोब्बायसो बोरै जाखो आयु थांजोब्बाय नामा माथो कमेन्टखौनो खालामा मारै जाबाव जोंहा फालिना गुफुरखो आं गिबायहाय थाथ'दो नोंहा आदा सना ओरैसै दानो थाङो नामा एसे थाबावब्रा मा दसेनो फैयो दसेनो थांनो नागिरनायसै दे कमेन्ट खालामदो बिलिना गोथाव माबा गुफुरथारा मा बुंबाय हाय थाथ'दो नोंहा बियार आदा सना जोंहा अनु डार्लिं सफैनो हादों आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय लाइक होआखैबा लाइक होनानै होदो दे अनु डार्लिं हेलौ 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 होननानै बुंहरदों आरो बा जों आयु मानि दाउ बेलाय ओरैसै अनु डार्लिं मा ओंख्रि जानाय ना जाथ'वाखैनो नामा खोन्थाहरलाय दे जोंहा अनु नार्जारिया लाइक होनो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जोंहा अनु नार्जारिया बुंदों मा गुफुर गोसोम दावराव जाखो ओरैसै बा अबाव दावराव जानाय नुखो नोंलाय अनु डार्लिंलाय जोंहा अनु नार्जारिया मानि दावराव ओरैसै दे कमेन्ट खालामदो मानसिफ्रानो थांजोबलायबायसोदां कमेन्ट खालामदो दे लोगोफोर सोर सोर दङ
सोरो ओरै फै मा होननानै आप हेलो हेलो दोस्त लोग प्लीज कमेंट कीजिए हेलो हेलो दोस्त लोग कमेंट कीजिए सपोर्ट तो सब मिलेगा किसने फोन किया है बुलाने से मुझे नहीं हाँ बोलिए क्या बात है मैडम ओंखाम जादोंलै आं जाबाय ओरैनो गथ' जानानै फैयो टेनसन गथ' मा जाखो जागासिनो आं एलबि होदोंलै आं एलबि होदों र' सानावनो रायज्लायगोन बियो औ दा हरफिनगोन बे गाबोन थांगोन नामा नोंलाय मालाथो बिदिनो थांनो मोनगोन ना मोना हा होनबालाय थाहैदो हा माला सिजोनाव 2000 फैसा दं नामा हा आंबो गारि लायनोलै साखा खबनै 2000 बारा नङा गाबोननो नांगौमोन आरो आंनो हा माया फैसा गैयाब्रा ओंखायनो नोंनाव बिदों आङो 2000ल' होनदों 2000 हा
गाबोन नांगौ नालाय मा साननैसोआवनो मोनफिनगौमोन आरो मा ओंख्रि मुलाजों आलु ओइ नै गारि दं दे दोनथ' आयै आं हारसिंल'सै रावबो गैला रोजा साबायखर खिलासो जाहरलायबाय होनबा नोंसो उनाव खिलाया गोमस्रां ब्लक उनुखिला जोंहा गोमस्रां ब्लकआ मा बुंखो थांबाय नामा सना उनु बिमा ओरैसै थांबायथ' आरो मालाय
मेसेज मोनब्रै मोनबा हरबाय ब्लड थायाना बे नोंबो थांदोलाय उनु खिगुलैनि खिथु खिगुलालाय मा ओंख्रि जाखो गोमस्रां ब्लग थांबाय नामा नोंबो हा मिनिहरबायसो होनबा उनु बिफा उनु बिमासो जाबाय होनबा नोंसोरो गोमस्रां ब्लग मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे ना जाथ'वाखैनो नामा नोंखौ लोगो हमना माबोरै फोरमायबावनो खोमा आं सिमां मोगथाङा नागिरसै जोंहा गोमस्रां ब्लगआ मा बुंखो आलु बयलार बेदर बाव गोथावानो माथो कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ लाइक होआखैबा लाइक होनानै होलांदो दे गरनैसो हेलौ कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ ना थांजोब्बायसो नामा गासिबो सानसेनि हाबाफारि लानानै फैदोंमोन आंबो सोर सोर सापर्ट होलाङो हेलौ कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ सोर सोर दङ कमेन्ट खालामलाबो माथो गासिबो थांजोबलायबाय होनबा कमेन्ट खालामदो दे दङ अननानै कमेन्ट खालामदो दैसा बारनायनि जारों सिख्ला नायनो मोजांखा ओइ फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसोखौ लाना फरायनो बावलायबाय दैसा बारनायनि जारों सिख्ला नायनो मोजांखा फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसोखौ लाना फरायनो बावलायबाय
बे खिथाबा मोजां नामा? हा? गिसिया थाथों बेयाव राननानै थागोन।
सौफैनो हादों आङो एलबिआव रोजा रोजा प्र'निसिम बुलायदों आरो बे खबर सबर आदै खुसेंग्रा आदै माब्रै दङ खुसेंग्रा आदै खबर सबरा जोंहा खुसेंग्रा आदैया मोजाङानो फैदों मोजाङै फैदों अह नंगौ नामा मा ओंख्रि जाखो खुसेंग्रा आदै ना जाथ'वाखैनो नामा अह थेंक इउ खुसेंग्रा आदै लाइक होनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो खुसेंग्रा आदै जोंहा खुसेंग्रा आदैया ओंख्रिया मोनथ'वा मिन्थिथ'वा मालाथो जागोन जायाबालाय गोजांनायाव थाब थाब जानांगौलै खुसेंग्रा आदै
गैयालै खुसेंग्रा आदै आंनि एलबियाव रावबो मानसियानो फैखायानो कमेन्टखौनो मोननै मोनथाम हरबाय ओमफ्राय गैलाबो ब्लक खारबाय Mama, mama,
Ayah, laudum. सोर दङ कमेन्ट खालामहरदो एसेसो कमेन्ट गेजे कमेन्ट कमेन्ट खालामदो दे सोर दङ कमेंट कीजिए 10 लोग मारै जाखोब्रा रावबो कमेन्टखौनो खालामथारला माथो सोर दङ थांलाय फैलाय
Mata siapa? Like नहीं दिया तो प्लीज दीजिए प्रोजेक्ट कमेंट कीजिए कमेंट प्लीज कमेंट कीजिए हेलो प्लीज कमेंट कीजिए मनीष प्रोजेक्ट प्लीज लाइक दीजिए
जोंहा दिङा ब्लग सौफैनो हादों आंनि बेयाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय दिङा ब्र नोंनिसिम। दिङा आदै मानो थाखाय गाबबाय थाखो नोंलाय सामफ्रामबो खोन्थाहरलाय प्लिज मा जादों। जोंहा दिङा आदैया मा जाखो दिङा आदै प्लिज खोन्थाहरलाय मा जामारदों नोंहा मानि थाखाय गाबबाय थाखो नोङो। $490 जोंहा दिङा आदैया 7 लाइक दान अके थेंक्स। थांबायबो नामा दिङा आदै। जोंहा दिङा आदैया मा बुंदों दुखुलै आदै मानो थाखाय दुखु जाबाय थाखो। 500 थांथारसिगोन दिङा आदै। दसथाल'सो नांथारसिगौ माथो होनबानो थांथारसिगोन। मानि थाखाय दुखु जाबाय थाखो दिङा आदै मानो गाबनो ओंखारबाय थाखो। जोंहा दिङा ब्लगआ मा बुंखो जा दुखु आदै लाइफ सासे लोगोआ जा गाज्रि बुंदों। नंगौ नामा। बेबायदिसो जादों होनबा आंबो बुंजाखांबाय आदै नोंल' नङा आंखौबो बिराद गाज्रि जावखादों आरोना। माबाखौ आङो बिनि आइडिखौ बावबाय आङो मा सोरनि आइदि मोनथाय आंखौबो जावदों आरोना। नोगोर गाज्रि जावखादों आरो लाइभ होबाय थानायावनो दसे माबाग्रोमोना लाइभआव थुग्रोमोनानो फैबाय बे जावफैनायानो आरो। नोंनाव मा आइडिया जावदों देलाय खोन्थाहरलाय नामखौ। दिङा आदै आइडिखौ खोन्थाहरलाय। थांबायसो नामा आदै। आइडिनि नामखौ खोन्थाहरलाय।
जोंहा दिङा आदैया मा बुंखो मानि लाइफ होनांगौ आंहा सा लोगोमोन माइनि लाभ होनां माइनि लाइफ होनांगौ आंहा साब्रैल' जोंमोन असे लोगोआनो नंगौ नामा बे माबानि आइदि सोरनि आइदि बेयो नामा मामोन आइदिनि नामा दिङा आदैखौ खोन्थाहरलाय मा नामा जावदों नोंखौ जोंहा दिङा ब्लकआ मा बुंखो आदैया अह आदै बेखौ खिन्थाया थांना थानो होनांगौ बयखौबो थांनानै थानांगौ आदै दिङा आदै माने बे मालायनि लाइफ होनाया बंस' खालामनाय जायोना बेबायदि जावहैलाबायग्रा मानसिखौ एसेबाबो माबानांगौ बेखौ दबथायनांगौ माने बिदि बंग' खालामनानै होबाय जात बुंहरनानै मानसि देफैनांगौ बे मानसिखौ माने मालायनि लाइफ होनायाव बेबायदि हाबसनहैलाबायनानै जावहैलाबायनाया बे मानसिया माने सिनायखानायसो आरो बयखौबो मिन्थिजोबसिगोन लानानै बिदिनो खुलिनानै माने माबायो आरो जावो आरो बेयो बेबायदिखौ मोननांगौबा बाथोनसो देग्लिनांगौ दिङा आदै बेबायदिखौ मालायनि लाइफआव माने बंस' खालामग्राखौ दिङा ब्लकआ बुंदों सरि आदै खिन्थानो हाया बयबो थांना थानांगौ अह नंगौ नामा दे बाय होनहरदो दिङा आदै आंबो दोननोसै मालायफोरनि लाइफआव हाबहैलाबायनोसै आंबो बाय होनहरदो दे दिङा आदै
बेबादिं आदैया बुंबावदों नाङा आदै जिउ सना थांना थानांगौ बयबो। बेबायदिसो जाबाय होनबा आदै। जोंहा आदैया बुंदों अके बाय बाय आदै सना जिउ बाय बाय दिङा आदै। ट्रा ट्रा